खुलुमबाय आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब YouTube चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 20 जानुवारि 2022 मायथाइ नोंथांमोननिसिम आं दिनै आरोबाव माखासे गोदान रादाब लाना फैदों। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। 20टा YouTube चेनेल आरो मोननै वेबसाइटखौ ब्लक खालामदों। ब्रडकास्टिं मिनिस्टार अनुराग ठाकुरआ नंखाय खौरां आरो एन्टि इन्डिया प्रपगेन्डा खालामनायनि थाखाय 20टा YouTube चेनेल आरो मोननै वेबसाइटखौ ब्लक खालामदों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। आरो सोरबाफोर जुदि भारत हादरनि बेरेखा खौरां फोसावगोन बिसोरनि फारसे गोख्रों राहा लागोन होनना वार्निं होयो। इयुनाव जुदि सोरबाफोर गावजों गावनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिहोनायनि नंखाय खौरां फोसावो अब्ला सरकारा बिनि फारसे गोख्रों राहा लालांबाय थागोन होनना बुंथियो। बेन खालामजानाय माखासे YouTube चेनेलफोरनि मुङा जाबाय दा नया पाकिस्तान ग्रुप, खालसा टीवी, 48 निउज, खबर स्टोरी, दा पंचलाइन, निउज 24, नया पाकिस्तान ग्लबेल आरो दा नेकेड ट्रुथ एन्ड पान्जाब भाइरेल। चीननि PLAआ इन्डियानि 17 बोसोर बैसोनि सुबुंखौ अरुणाचलनिफ्राय किडनेप खालामदों। भारतीय जनता पार्टीनि MP तापिर गावआ टुइट खालामनानै जाथायनि सायाव मिथिहोदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गोमानाय सुबुङा सियुंला ओनसोलनि सिङाव थानाय लुंथा होननाय जायगानिफ्राय 17 बोसोरनि जिद' गामिनि मिराम थारुनखौ चाइनानि PLAआ इन्डियानिफ्राय खावना लांदों। PTI निउज एजेन्सिनि बादिब्ला खारग'नो हानाय जनि यायायिंआ थारुननि गोमानायनि खौरांखौ जाथायनि बिबानगिरिफोरनो खिन्थाहैदों। PM बिथाङा जाथायखौ इउनियन मिनिस्टार निशित प्रामानिकनोबो खौरां हरबाय होनना फोरमायो। लोगोआव प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, डिफेन्स मिनिस्टार आरो इन्डियान आर्मिखौबो टेग खालामदों। BJPनि MLAआ गावनिनो समस्तियाव रायजो-राजाफोरजों होसोहरजादों। UPनि मुजफ्फरनगरआव BJPनि MLA बिक्रम सिंह सेनियाया रायजो-राजाफोरनि दुंहाव थासारिजों मोगा-मोगि जानांदों। MLA बिथाङा ओनसोलाव एसेम्बलि इलेक्शननि थाखाय केम्पेनिं खालामगासिनो दंमोन। गामिनि मोनसे मिटिंआव बाहागो लानो थाखाय बिथाङा थांदोंमोन। बे समावनो बिथाङा गामिनि रायजो-राजाफोरनि दुंहाव थासारिजों मोगा-मोगि जानाङो। जाथायनि भाइरेल भिडिअ'आव MLAनि हेंथायै स्ल'गान होना रायजो-राजाफोरखौ गारिनि उन उन खारफानाय नुनो मोन्दों। खैराबारिनि 1 नं बाथाबारि गामियाव हरखाबै मोब्लिबजों गंसे नखरा खामनानै सेवहांगार जादों। मैया खैराबारिनि 1 नं बाथाबारिनि थागिबि बिनोद सोरगियारिनि न'आव हरखाबै मोब्लिब थारा जनानै अर खामो आरो न'नि गासैबो मुवा बेसादफोराव खामना सिलिंखार जायो। गामिनि रायजो-राजाफोरनि बुंनाय बादिब्ला अर खामनानै रावबो देहायारि खहा मोनाखै। दासान्दि अर खामनायनि जाथाया ओनसोलाव बांगासिनो दं। थांनाय बुधबारखालिबो मानास हाग्रामायाव अर नांनायनि जाथाया सोमजिदोंमोन।